बिटिसिआव बिटिआरआव जुदि मोनद' हारिया एसटि मोनोब्ला आहमा जोंनियाव फैया आहमा लाबाय, मरान मटका जोंनियाव फैया आहमा लाबाय, सुतिया जोंनियाव फैया, किन्तु कच राजबंशी आरो जोंनि जि आदिबासी बाति ट्राइब जोंनि जायगायाव दङ बिथांमोना जुदि गोदानै एसटि जायोबा इनक्लुड जायोबा जोंनि भिसिडिसिनिफ्राय जोंनि 40टा माने काउन्सिलनि समष्टिनिफ्राय मोनद' एसेम्ब्लि दि एसटि समष्टि दङ बिटिसि बिटिआरआव आरो गासै आसामाव 19टा दङ आरो लोगोसेनो क'क्राझार लकसभा सीटआ दिनै एसटि डिफुआ एसटि डिफुआवथ' रावबो गेलेहैनाय नङा किन्तु क'क्राझार लकसभायावथ' बयबो गेलेगोन। दा बेबायदि जायोब्ला पन्चायतनिफ्राय लानानै भिसिडिसि चेयारमेन प्रेसिडेन्टनिफ्राय लानानै दिनै वार्ड मेम्बारनिफ्राय लानानै दिनै माने काउन्सिलनि समष्टिनिफ्राय लानानै अट'नमास काउन्सिलनि समष्टिनिफ्राय लानानै बिनि चिफ डेपुटि चिफ इएम बे गासैबो पर्यायाव एसेम्ब्लि आरो पार्लियामेन्टआव बिथांमोना गेलेनो हागोन। गेलेयोब्ला बिथांमोननि पपुलेसना जिहेतु बारा, बिथांमोना जिहेतु एडभान्स कमिउनिटि, अट'मेटिकेलि जोंनि काउन्सिल जोंनि आन्दलनजों मोननाय जोंनि थैनि बिनिमयाव जि बिटिसि बिटिआर मोनबाय, बर' कसारि काउन्सिल मोनबाय आरो मिसिं, तिवा, राभा, सनवाल, थेङाल, देउरि जेसेबां काउन्सिल दङ बिनि कुनु अस्तित्व थानाय नङा। राजनितिक भाबै जों दमन जागोन आरो संबिधानिक भाबै जोङो गासैथिंबो बिथिंजों जों टस नस जागोन। दा बेखायनो बे खोथाखौ जोङो स्ट्रंलि बुंदों। कुनु हारिनि सायाव जोंहा गाज्रि मोननाय गैया, ससियेल कनफ्लिक्ट बेखौ लानानै जानाङा, जायफोरा दाबिदों बिथांमोनाबो मिसकनसेपसन साननाङा। जोंनि स्पष्ट नितिया जाहैबाय जोङो मोनद' हारिखौ थाखानाय एसटिनि जि स्टेटास बे स्टेटासजों समान पर्यायनि सम पर्यायनि एसटि जानायखौ जों मालाबाबो लुबैया आरो बिथांमोननो गोदानै एसटि थिसननायखौ जों अपोज खालामो। कुनु कारनाव जाहाथे एसटि होआ आरो बिथांमोननो जाहाथे राजनैतिक भाबै संबिधानिक भाबै जिखुनु इकनमिक बायदिसिना प्रिभिलेज जिखिनि अधिकारफोर होनांगौ दङ होनानै बिथांमोनखौ जौगाहोनायनि थाखाय खामानि मावनांगौ। दिनै मराननो काउन्सिल होबाय, मटकनो काउन्सिल होबाय, कमतापुर काउन्सिल होबाय, जों बादा होआखै। जों गोदो सानदोंमोन जे काउन्सिल अट'नमास काउन्सिला ट्राइबेलनि थाखायल', गुबुन गुबुन हारि माहारिनि डेभेलपमेन्ट काउन्सिल होदों, किन्तु दिनै बिथांमोननो अट'नमास काउन्सिलाव होनायाव जोंहा बादा गैया। दिनै मेडिकेल कलेजाव, इन्जिनियारिं कलेजाव आदिबासीनो, टि ट्राइबनो, मरान मटकनो, कच राजबंशीनो कटा होदों, जोंहा बुंनो गोनां गैया। बिथांमोना जि कटा लाया मानो बिथांमोना जौगालांथों, स्टुडेन्ट बिथांमोननि जौगानायाव जोंहा आपत्ति गैया। किन्तु थाखानाय एसटिखौ आरो बे थाखानाय एसटिखौ जाबसिननानै एसटि खालामनायखौ जों लुबैया आरो कुनु कारनाव गोदानै एसटि खालामनायखौ जोङो लुबैया आरो बेजों जोंनि राजनैतिक आरो संबिधानिक अधिकारा बे धंस जागोन।